गोलोमजोब्बायलै रावबो नायाखैदां आंनि लाइभ होनायानो मिस्टेक जादोंलै Under 13 guys सान्तिफुराव जागासिनो बे फुटबल मेट्च जोब्बाय ना मारै जाखो ए थिफिन जाखांबावबाय मालाय सय गर सोबाय ने सान्तिफुरा मालाय दिनैनि जिथु दख'ना दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायजों खुंजानाय जिथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथा बादायलायनायाव जोबनानै मोनफैनाय जोंहा लानो हादों बावगरनि सोनानै फैबायना दुलाराय फरायसा आफादनि हान्जा बेनि उनाव गेलेदोंमोन रुनिकाटा फरायसा दुलाराय फरायसा आफादनि हान्जा बे समाव दिनैनि जोबथा गेलेनाय बादायलायनायाव सानजिफुर फरायसा दुलाराय फरायसा आफादनि हान्जाया ओरैनो हास्था हान्जाखौ बेवथिफ्राबो ओरैनो दसे गाखोलाबायनानै थार गैलाबो नङा बेफोरबायदियावसो डिउटि गैलांगौमोनबाबो साख्रि सान्तिफुरनि देरहाबाय आइसरनि खाटान जेनबाय सार्टिफिकेट होगोनदां ने मिन्थिया मिन्थिया अबाव गेलेगोनथाय पिंकुआबो जोनो मोनगौमोन बेयो लोमजायाबा माबा सुदेमा मोनो होनदोंदां पिंकुना बैसो बारबाय सुदेमासो मोनोमोन ने लोमजानानै फैया अन्नानै फुटबल नायगिरि रायजो राजा नोंथांमोनहाबो थांथ'नो नाङा जों जोंनि बान्था राननाय फोरबो बेयाव जों बयबो बाहागो लायो मानोना बेयो बान्था राननाया मोनसे फोरबो आरो बेखौ जोङो ज'ज'यै मोनसे थुलुंगा होयोब्लासो जोंनि जे गेलेगिरि बिथांमोना उनफारसे दावगालांनायाव आरोबाव फुटबल मेट्च जादोंमोनलै फुटबल मेट्च जादोंमोन सान्तिफुराव आयौ आलासिजों लोगोसे जोब्बाय आरो मेट्चआ जोब्बाय सान्तिफुर देरहाबाय 6 गराव 6 गराव देरहाबाय नै रुनिकाटा हाबसे जेनबाय दिनैनि जे बान्था राननाय फोरबो बेखौ दान्दिसे उनावनो जोङो सान्तिफुराव जादोंमोन नै फुटबल मेट्च गाइसमोन सान्तिफुर देरहाबाय आरोना सान्तिफुरा नै रुनिकाटाया जेनबाय सान्तिफुर देरहाबाय थामथिसो आरोना दा गाइसिनो दहाय नायफैनो मोननांगौमोन ना फुटबल मेट्च नायफैदोंमोन लोगोफोर उन्दै उन्दैनि आन्डार 13नि औ आन्डार 13नि रुनिकाटाया जेनबाय गाइस सान्तिफुरा देरहाबाय 6 गलाव 6 गलाव सान्तिफुरा देरहाबाय उन्दैफोरनिया इन्ट्रेस्ट जागौमोन फार्स्टनिफ्राय नायनो मोनबा जोंथ' जोबहांसो नुफैबायना जों फैबा गरनै सेबावदों आरोना सान्तिफुरा रुनिकाटाखौहाय गरब्रै आब दंखासो गरथामखौ नुफैबाय जोङो गरथाम औ आजां गाजां गारि फैगासिनोलाय ना दालाय जों मोनफैनायजों गरसे हाबनायजों आरो गरसे होबावबाय हाय गाइस बल नायफैदोंमोन फुटबल मेट्च नायफैदोंमोन ओरै साथामजोंहाय बेबो थाबायबोदोंसो आरो बेसेबांबा गोजान गैयाबाबो 5 किल'मिटारसोआलाय जाखायोदां ना बारबावोसो ना जाया ए 4 किल'मिटार थाबायबोनानै नायफैदोंमोन उन्दैफोरनि फुटबलखौ 4 जासिगोन मेंबाय आरोना दा ओरैहाय एफा गोजान थाबायबोनानै फैबाय ओमफ्राय दा मेंफैबाय आरोना ओरैनो सान्तिफुरनि भिउस बे सान्तिफुरनि भिउ बियो भिउस थांदों गाइस
सान्तिपुर स्कुल इयो इउनिभार्सिटि होद गिदिरथार नै दामफारा एरायखायो आरोना बेखौ बे बुस्थुखौ नुनाय लोगो लोगोनो नुनायाखै बिराद गिदिर ना गारिया गिनांगौ जायो बेखौ बुस्थुखौ खनसे नांबाथाय दुब्लाखासै नै टावार बिफाङा नैबेयाव दंखायो गाइस मोनसे सिन्था गैया सानफुराव फैबा फुरा क्लियार जाबाय नोंनिया जिअ'बा ओरैबायदि जिअ नङा एयारटेलसो एयारटेलाव बैयाव दंखायो बैयाव दंखायो बिफाङानो गारिफ्रा आजां गाजांलै नै हा एफाबां गिदिर गिदिर बिफां दंमोन ना बेयाव फुराना जों हाबोमोन बेवहाय स्कुला क्लास 6, 7, 8 सिम हाबदों आरोना सान्तिपुर आं बेवहाय बोसोरथाम हाबफैदों आरोना बोसोरथाम हाबनानै आं थुक्राझाराव लाहैदों क्लास 9निफ्राय थुक्राझारनिफ्राय हाबैदों आं थुक्राझाराव आयौ आजां गाजां गिदिरलै गारिया ओरै जों स्कुल हाबनाय समाव ओरै दखानानो गैयामोन नै दा दखान जाजोब्बाय आरोना बोसोरथाम हाबदों आं बेहाय क्लास 6, 7, 8 ओमफ्राय 9आव थुक्राझाराव ओरै दखानानो गैयामोन ना नै ओरै पुलिस स्टेसन दंखायो गाइस बेवहाय टेनसन गैया बारा हाबदो ओमफ्राय 9, 10 क'क्राझाराव हाबदो ओमफ्राय रिएक्ट खालाम गाइस लोगोसे रिएक्ट आं थुक्राझारनिफ्राय डाइरेक्ट बेंटलाव थांदों बेंटल कलेजाव ओमफ्राय दा डिग्रिखौ हाबनाय जायासै आरोना डिग्रिखौ एडमिसन लानाय जायासै ओरैनो बोरायद्रायबायबो ना लाजिनानै लायासै आरो बोरायद्रायनायनि थाखायनो डिग्रिखौ एडमिसन लायासै आरोना ए डिग्रियाव एडमिसन लायैखौ होनदां औ बोरायद्रायबायमोन ना ओंखायनो नै बेफोरबायदिजों हाबलांलाबायनांगौ ओरैहाय नों बिजों माबा हाबनाया फाइन लाजागोन बे हाबलांनोबो सिसि दङ सिसिबाव गियाला पुलिसफोरखौ होननायनि औ थो रिएक्ट खालाम लोगोफोर रिएक्ट लाइकबो खालामनानै होरालाय गाइसमोन ओरैहाय दैथुन कासगनि पेट्रल ड्राइभार गासैखौ नङा दैथुन ए मिजिङा लाथ'वाखैलै टट'खौ फाननानै खारसो लायबावबायलै आसोलसो हस्पिटाल नै सान्तिपुरनि हस्पिटाला हस्पिटाल उत्तरा आरो नै ओरैबो प्राइभेट दं ओरै गभार्नमेन्ट नामाथाय बे दा गभार्नमेन्टमोन दा बे हस्पिटाला नै मारैबा होनो बिदिखौ बेराद दिनै सान्तिपुर बाजाराव ना मानसियानो आरोना दाबो मानसियानो जोबा लाइक कर दो गाइस लाइक मोजांसिन दा फैसा थाइसेबो गैयालै आबैखौ लोगो मोनबा फैसा 50 थाखासो बिना लाखिनांसिगोन 50 थाखासो लाखिनांसिगोन आबैखौ लोगो मोनबा गाइस दा जालांनो नङाबा गैया गारिबो सिनजायो खानाय सिनजाग्राया हाब सारभारानो नै बेवहाय मोननै दंखायो दंफाङानो टावारनि बिफाङानो सिनजायो होनदों ओमफ्राय मोजां सिनग्रा दा सान्तिपुर नै हिनजावनो बायनानै लानो हागोन सार 100 होस आंखौ समायगौमोन ना बेबायदि लामायाव 100 होनबाय थानो विंगार बास स्टेन्ड गाइस विंगार बास स्टेन्ड केमेरा मोजां नुगोन सान्तिपुरनि विंगार बास स्टेन्ड बिराद थांलाय फैलाय आजां गाजां गारि आइखां बायखां गारि नै दंफाङा बेफोरजों बेरायनो मोनबा बेफोरबायदि कारजों एसे लं ड्राइभफ्राव दुखुनांथाव दंफां सिङाव मोनफैलायबाय खोमसि नुयो बेवहायबाथाय बिदिबाथाय बन्द'सोखा ए
बैयाव सासे बांगाल होयोमोन दां बांगाल ना हारसा नेपालसो ओमफ्राय सासेया दस्रा ए नै सासेया मा गाननायखौ उराव? जुइस आइथ' ओ फाग्ला एथ'बां ओहो एथ'बां बुरजा हनै मानसियानो थांनै अनखाङाव नै गरमथारलै गाइस बिरादनो आंथ' एबार थाख्लुसो मोनसे थाख्लु जिर'सो मोनसे दा जागोनसो आंबो एबार जिर'सो मोनसे दा आंनि खानायानो गोथुबायरा खानाया गोलाव जाबानो गैयो आसोसो अनखाङाव एसे मोनसे आरो बैयाव गैला बैसासिनियाव नैबेनो सानै दङ लाइक खालाम लाइक गोदानै नायदोंबा साबस्क्राइबबो खालाम गाइस साबस्क्राइब लाइक एन्ड साबस्क्राइब फेसबुकआव होदोंमोन नै सुलिखा इउटुब बा टनखौ बावसो लंपेन्टखौ हिटनो लाइक खालाम गाइस लाइक एक तो लाइक बनता है नहीं आया मानो थांनांगौ जाखो बे सासेया बर'फ्रानो बांसिन नायालै आं हारसाफोरसो नायलाबायो नेपालफोरनिसो नायलाबायो फाग्लासो कमेन्टबो खालामनांगौरा कुइसन एन्सार गेलेलायनांगौ ना गोलोमसोबायलै नारसिनबाबो गोलोमसोबाय गल'आवथ' मानसिफोरनावथ' फैनो बाथावथारलै नै गल'आवथ' थालाबायो नालाय गथ'आ नै बा लगायसिनो खानाय फोसाबदों आं दा मेल्ला नोंनि नाम्बार गैला होनदों नामा मेल्लानाव आंनावसो जदों ओमफ्राय मैया हरबाय मोनायाव हरदों ना आं फुङाव हरदों लाइक होननाया जिर'सो थांगौमोन केमेरायानो गैया खोन्दिखायो जिर'सो थांबाय लासिं सिं उफाय गैया बैयाव एक्सचेन्ज खालामलांनांसिगोन एक्सचेन्ज खालामोबा आं केमेरानि थाखाय बर'नो लाजिदों मबाइलखौ सौथिना सोंलांसै दा बेयाव सोंनायल' माथो सोरबा दाख्लै बायनो हायालासिनो माबा वान प्लास नाथिं आरि सोंहैलाबायोरा आयौ बैयाव एक्सचेन्ज खालामो बैहाय बेंथलाव खिथाखादों नोंनो खिथादों नामा आं खिथाखादों एसे बायनो हाबाय सोंलाबायनानै लानांगौ ना आइफन 12 मिनिसो लागोनलां आं खबाइ नुदों आङो वाइट कालारनिया मा बिन्दा होमबालाय बेखौ नायनायसै वाइटआनो दङ माबासोनि मोनलांगोन ना मोनलांगोन 12 बडि स्ट्राक्चारा निउ खादा आं गोजोंलायलायनायसो नुदों आङो गोदान औ होमबालाय एसे दामि लाखागोन ना 20फोर लादो सिटि 20फोर आं माबा स्कलारशिप हाब्बाय जायखिया बेजों एडमिसन दोनथुमजोबनोसै बायनोसै बेजों एक्सचेन्ज खालामोबा आरामसे 10,000 होनानै लाजागौमोन आं सोंहैनायनांगोनलै र' बबेबा माबा आइफन लानो सानदोंमोनलै लोगोफोरा आइफन माबा 19 केमेराफ्रानो जाया माथो आइफन लाबासो जासिगोन नामा मावहैनानै लाजाफैगोन जेरावबो बबेबा बारा एस जायोमोनथ' आरो Akan main itu surat yang kawan manusia. Entah dapat negeri karena ada. खामायनायखौ बारा गैलाबो Nah kami kurang yang baik di sana jauh kerlop naga. सिगां कलेज हाबनायनिफ्रायनो खामायखायोमोन आरो बेफ्रावबो डेन्जार माबाखा Cuma आफसुसखा mereka berapa sepuluh डेन्जार आफसुसरा बे साख्रियावसो आसलसो मानसिखौबो माबा एकदम मिथिंजा जानाय नुदों आं सानो आवगोल मावथासिगोन
एसे बिदि प्रेक्टिस खालामबा बिदि प्रेक्टिस खालामनानै बिदि वेट लस जानाया साबसिन मोना मानसिया बिदिनो फुल प्रेक्टिस खालामो बिसोरो आरो नाखौनो हायो ना माबासो बुंबावो बिसोर गारि टायारसो बोनो खारबावोमोन बे जोंहाबो माबानिसो जिसिबिनि मिडेलनि खिलांनांसिगोनलै आयौ ट्रेक्टरनि गेजेरखौ खारनो हानाय नङा माथो माबा खारनो हाबाबो जायोना जोंना बिलफायनांगौफ्रा सान्डेफोर दिनै बाजार ना ओरै खानाय सिनजानो नेदों ओरै मानो अनलाइन फैयो मानो थाङोब्रा रियेक्ट खालामनानै थांनांगौ जाम्बाफोर नायगोन बा सेभ खालामबाय थायो दे सेभ खालामबाय थायो बे डाइरेक्ट आपल'ड जाखायो आइफन नायलांसै होनबालाय आइफन दा बेटारि हेल्थफ्रासो माबायदि जागोन ओमफ्राय आइफनना डेन्जार बेटारियानो द्रप जायोरा बानायफिनासैनो बाहायनो हायालै सिदा मानो जोंनि बे पेपार प्लेटआनो बेस्ट जागोन आंनि थाखाय खोनाया ओमफ्राय आंनि खानाय खारलिसो नैबे पेपार प्लेटनि साइडआवनो सिम्पोल ओरैनो खानाय पेपार प्लेट नेकखौनो पेपार प्लेट पेपारल' दङ पेपार पेपार प्लेट मेलिउड बायदिसिना सानथिफुराव दंहैलै लोगोफोर सानथिफुराव खानाया रोंनाय थाव फुनासै दा माबायदि जाखो खानाय सिनजा नागिरदों ओरै खानाय सिनजाफैदों लाइक एक लाइक कर दो भाई एक लाइक कर दो ओह गॉड एक बार दिला दो एक बार दिला CD itu sebenarnya. नहीं खानाय सिनजासै खानाय बेनो खानाय सिनजाग्राया बेनो सिनजागोन नोंल' सिनजागोन ए नों सिनजादो बेखौनो खानाय सिनजाबोनोसै जालायबो दहाय आंसो खानाय सिनजाबोनोसै जालायबो सानथिफुर बाजार मोनलै गाइस मोनदों ओइटिनाइन थांखाबाय साबसक्राइबार 90 खालामदो बिदि माबा चेलेन्ज होयोना लानानै लाइभ होखायोना लाइभ होनायानो आं 100 फैबासो ब्लग भिडिअ लाबोगोन 100 साबसक्राइब जाबा आं लाबोआ ब्लगखौनो लाबोखाया आं लाइभल' थाबाय थागोन जेब्ला 100 साबसक्राइब जागोन ना होमबासो आं ब्लग भिडिअ लाबोगोन आरो नोंबो 1निफ्राय ट्रलसिम सानदोंलै मिस्टार आं 1K जाबासो माबा फेस रिभिल खालामगोन होनदोंरा या नै फेस रिभिल जागासिनोखा मिस्टार बिट्समोन बायदि जानांगौ नङा आं रियेल नङाथ' एक्चुअली रियेक्टबो खालामदोरा गाइस 1K मा जाम्बासो नायनांगौरा नोंला न'आव फैनांगौ बे नायनाय लोगो लोगो थांजोब्बायब्रा अयनायखा बेखौ मोनथिनांगौ ने ओरा बेखौ लाफानो नाङा आङो बर्थमानो आं हारसिं लाबासै हा याला नै सिनखौनायाखै मबाइलखौ बिसोरलाय मोजां साबसक्राइब खालामदोब्रा लानाङा लासैसो ए दा मावनोबालाय सोंनो दे बेयावनो हा गोसो जानानै खालामनायल' बुंहरनांगौ बुदब खालामलांलाबाय नोंरा जायखिजाया हमथालाबायनो 1K दंमोन ना औ हाब 1K नि बारबावगोनसो एफाबुरजा नायबाबो आंनो 1K साबसक्राइबार नांगौ जायखिजाया ओरै क्लिकल' होलांल' होनलायखानांगौरा बेलाइकनखौ क्लिक खालामाबो जागोन साबसक्राइबल' ओरै थुलांल' होनलाय जानांगौ माबा ससियेल एक्सपेरिमेन्ट खालामनानै गावनि किउआरखौ होनानै दस्रा मानसिनि बिबायारिखौ फट' होनानै सिखारनानै फट' होनाय थाङा दा होमबाबो बांद्राय थाङा दा फैसायानो बांद्राय थाङा दा थाइसे थाइनै हरलाबायना ओंखायनोथ' थांलाबाया फैसायानो सब्सक्राइब नामखौ होमबा 90 कर दो गाइस 90 ओरै QR कोडआव ओरैनो ओरै क्लिकल' होनानै ब्लडल' हरगोन बा बिसोरो 90 चाहिए मेरे को 90 90
जिमेलफोरखौनो 2000 खुलिनांगौ ने जिखेन जिमेलफोरखौनो 1000 खुलिनांगोन दानलाय खुलिलाय माबासोजों जायो मोनसे मबाइलजों मोनथाम मोनब्रैसो लाजायो ओमफ्राय बिनि बारा लाजाया आंनाव मोनथाम दङ माबाया जायो जिमेला 1000सोबाबो लाजागोन ओमफ्राय होमबाबो साबसक्राइब आरि खालामनाया मोनसे मबाइलजों मोनथाम मोनब्रैसोल' लाजायो बिदिनो ओमफ्राय बांद्राय अभार साबसक्राइब खालामनानै लायोबा जाया जाहैदों मनिटाइज जायानो रानिं खालामना गोबाव रानिं माने गोबावजोंबाबो एखे मबाइलावनो बानायजाया जाहैदों बै इउटुब टिमफ्रा माबा चेक खालामो ना मानो आरो वाट्सबो खालामजाबाय थाया ना मानो गंसेल' मबाइलजों बेयावनो हगारदों बेयावनो लगइन खालामनानै नायबाय थाजाया जाहैदों ओइ साबायखर नोंथां साबायखर भिउस फैनायनि थाखाय थेंक इउ गाइस आंखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे साबसक्राइब खालामलायनांगौ नों आंखौ देखायलाय दानो न'आव थांबायसो न'आव थांबायसो 1K दानो 50 बाबो 100 200 बाबो माबाना लानांगौनो ला 90% शाला भिउ फैया मा फैया बेहाय मा थाबाय थानोसै